गिनांगौ दे मैदेरा सामफ्रामबो फैयो नैबे गय बारिफ्राव हाबलाबायजोबो आरो खाङै नांगोन बाहै नांगोन गथ' गथाय खोन्दो खोन्दो फिसा हिन्जावखौ लानानै सासे आबौआ ओरैबायदि माने ओंथि गोनां खन्थाइ सुजुदों आरो आवरायदों थारैनो जुदि नोंथांमोना खोनासङोब्ला ओरैबायदि मोजां मोनगोन माने ओरैबायदि इन्टारेस्टिं नांगोन आरो थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव गुबुन माखासे आपडेट लानानै फैयाखै जास्ट नोंथांमोननि गेजेराव नैबे ससे सासे आबौआ जे फिसा हिन्जावखौ लानानै दोंसे खन्थाइ आवरायदों बे माने जोबोद बाख्नायथाव आरो ओरैबायदि इन्टारेस्टिं आरो ओरैबायदि माने ओंथि गोनां आरोना जाय फिसा हिन्जावफोर बे फिसा हिन्जावफोरा देरनायनिफ्राय हाबा जानायनिफ्राय संसार जाहैनायनिफ्राय माबायदि जायो जेनेब्ला फिसा हिन्जावनि जे लाइफआ बा फिसा हिन्जावनि जे जिउ जारिमिना माबायदि जाहैयो नैबेनि माखासे फुल माखासे जे बाथ्राखौनो नैबे खन्थाइनि गेजेरजों आबौआ फोरमायदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां थारैनो नोंथांमोना नुदों जानांगौ सोरबा नैबे आबौनि खन्थाइ आवरायनायखौ थ' ओरैबायदि माने मोजां आरोना ओरैबायदि इन्टारेस्टिं जाय फिसा हिन्जावनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ लानानै खन्थाइ आवरायनाय थ' अब्ला नोंथांमोना नैबे आबौनि खन्थाइ आवरायनायखौ नायग्रोदो खन्थाइनि मुङा फिसा हिन्जाव ओइ फिसा हिन्जाव थांनांगोन नों सानसे संसारनि दिङायाव गोजाव मिथिबाय नों फिसा हिन्जाव नों गुबुननि दान लाहैनांगोन सानसे नखर गोदान सानसे जानांगोन नों एंगार हाया बेंस' हाया बिमा बिफानि थैनि सोमोन्दो ओजोंहा थागोन संसारनि बान्दो खाङै नांगोन बाहै नांगोन गथ' गथाय खोन्दो खोन्दो सोलेर थांगोन बैसो थांगोन आन्दो थेवबो नों जानांगोन माबेबा नखरनि माइनाव बिहामजो अब्ला नों जानांगोन आथें गाजब आखाइ खबजब नखरनि बयखौबो बोजब दैज्लां बोथोर सफैनोसैबोला गायनाय फुनायनि सम जानोसैबोला लानांगोन नों सौखा खुखा माइरंदो गोजो नायफिननांगोन सामलायनांगोन बिहाव बिखुनजो रायब्लाबो होनब्लाबो सिरिहै सहायनांगोन नों जायोब्ला बिहामजो सोलिनो मोननाय नङा नों नखर फुदुं बेफोरबो नोंनि संसारनि बाला गुदुं हर सोरांब्लानो माइ जाव माइरं जाव बाला गुदुङा मा दानो नों सोलोंलां फिसा हिन्जाव थांनांगोन नों सानसे संसारनि दिङायाव गोजाव ओइ फिसा हिन्जाव गोजोन्थों थारैनो नुनानै नोंथांमोना बुजिखाबाय आबौनि जे खन्थाइ आवरायनाय ओमफ्राय नैबे गय बारि आरोना जोंहानि ओरैबायदि हाग्रा जाजोब्बाय खननै जाबाय एवनाया अब्लाबो माने हाग्राया फुरा बुंफिनजोब्बाय आरो नैबे लामा नैबेजोंहाय लामा ओमफ्राय माने बारस'ग्रा आरोना बेजों गामि गंसे दंबावो ओमफ्राय स्कुलाव थाङो गथ'फ्रा नैबे लामाजोंनो आरोना ओमफ्राय जोंना जायगाया बिराद हाग्रा दै माने अरुणाचल खाथि नालाय अरुणाचल बर्डाराव जायो माने ससे नैबे लामाजों गामि दङ ओमफ्राय नैबे गामियानो अरुणाचल नांहैनाय आरो हाजो गुदिसिम थाङो बे लामायानो ओरैबायदि माने हाग्रा आरो ओमफ्राय मैदेरनि थाखाय बिराद गिनांगौ दे मैदेरा सामफ्रामबो फैयो नैबे गय बारिफ्राव हाबलाबायजोबो आरो थ' लोगोफोर थारैनो नोंथांमोना आबौनि जे खन्थाइ आवरायनाय बेखौ नुनानै माबायदि मोनखो आरो बेसेबां गोजोननाय मोनखो इन्टारेस्ट मोनखोना मोनदिया नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालामना फोरमायदो लोगोफोर थ' नोंथांमोननि गेजेराव नेक्स्ट आपडेट लानानै फैगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामना गालांदो थ' थेंक्स लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन।